नोंल'सै आंनि गोसो गोरबोआव। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोननै बर'नि गोदान शर्ट फिल्म आरो मिउजिक भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। आंनि दिनैनि आपडेटआ मोनसे चेनेलनिफ्रायनो मोननै आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ एसपि भिडिअ चेनेलनिफ्राय बिथांमोनहा उसुखुथु गोसोआ रमान्टिक मिउजिक भिडिअ'खौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे भिडिअ'नि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। नोंल'सै आंनि मेगन फैसालिया, उसुखुथु गोसोआ नोंखौल' गोसोखाङो। नोंल'सै आंनि। नैथियाव दङ, बेबो बिथांमोननि चेनेलनिफ्रायनो लानाय जादों। बिथांमोनहा बिखा खामो 13थि खोन्दोखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां मोजां भिडिअ' लानानै फैयो। बिथांमोननि भिडिअ'फोरा बाख्नायजाथाव, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय भिडिअ' लानानै फैयो। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।